हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो सिगां बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लाबोदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि बर'नि जि ट्रेडिशनेल सिफुं माने जोंनि दोंबा गुदुंनि सिफुंखौ बोरै सोलोङो। दा आं बेखौ फार्स्टनिफ्राय फारि फारि खिथालांनो नाजागोन। आं जा आंनि रोंगौथि दङ आं खिथालांगोन। आरो ओरैनोबाबो रावनिबो फोरोंनाया मिलायखाया एखे जाया। जेरै मानसिनि साननाया आलादा आलादा जायो, थिग बिदिनो फोरोंनायाबो आलादा आलादा जायो। बेखायनो आं जा आंनि रोंगौथि आं बेखौ खिथालांगोन। जुदि सोरबाफोर सोलोंनो हांखुर जानाय एबा गोसो थानायफोर बेफोरो सोलोंनो हागोन। दा आं फार्स्टनिफ्रायनो माने जुरिनायनिफ्रायनो आं खिथालांगोन आरो फारि फारि लासै लासै आं सल'आवबो नटेसन बारलांगोन। दा फार्स्टआवनो बिनि सारेगामा जोंनि जि ट्रेडिशनेल सिफुं बेखौ बोरै दामो, बोरै सोलोङो, बोरै इजि जायो आं बेखौ दिनै खिथागोन। फार्स्ट दा नोंसोरो नायलांदो, आं खिथालांनोसै। फार्स्टआवनो जाहैबाय जोंना नोङो बेखौ गाबहोनो जुजिनांगौ सिफुंखौ। एसेग्राब बोलो होलाबायनाङाबो, मानो होनोबा ओरै गुदुंल' ग्रोब सौहरनांगौ। दा स्टार्टिङाव नोंसोरो दामबानो जाबाय। मोननै गाबखौनो जुजियो जोंनिया साउन्ड इसार गोनां, साउन्ड इसार गैयि थायो नालाय मोननै, बेखौ उनाव बुजिगोन र' नोंसोरो। बेखायनो बेखौ मोननै गाबखौनो जुजिगोर सिगां। बे मोननैखौ गाबखौनो जुजि। बिनि उनाव जोंहा नैबे आखाया बेखौ खोबनो जुजिदों नोंसोरो। जोंहा फार्स्टआवनो साया नैबेखौ खोबनाङा, अपेन लानांगौ। बे सा जोंनिया, ओमफ्राय नैखौ खोबनाङा। नों आखाइखौ खोबनानै माने आखाइखौ लिक थाहोनो नाङा दे। बेखौ एसे लिक थाबानो माने आवाजआ गाबा, बेखायनो गासैखौबो क्लस खालाम, खोब मोजां। ओमफ्राय दानिया नों सुनो सेस्था खालामदो बेखौ ओरै लानानै सा। बे जाहैबाय साउन्ड इसार गोनां। बेयावनो मोननै थायो। बे सुनाया ल' सुयोबाथाय साउन्ड इसार गैयि जागोन, ओमफ्राय जेब्ला हाइ सुयो अब्ला साउन्ड इसार थानाय जागोन आरो। बेखौ थाल लादो नोंसोरो। दा नै आं सुनानै खिथाबाय। दानिया रे। फार्स्टआवनो जोंनिया रे। नै जै जुदि रे थांबाथाय नैबे क्लस जाबाय आरो, बे खोब्बाय। रे, ओमफ्राय जोंनाथ' गा गैया नालाय, गा गैला, डाइरेक्ट मा, ओमफ्राय पा, ओमफ्राय दा, ओमफ्राय सा फैबाय डाइरेक्ट उननि सार गोनां सा। जोंनिया नि गैया नालाय जोंनि बे बर'नि ट्रेडिशनेल सिफुङाव। ओमफ्राय दानिया सा, ओमफ्राय दानिया बे जाहैबाय जौगा। जौगा माने मा? माने जोंना बे सा बे फिसायाव थांनायखौ जौगा होनो, जि हायाव थांनायखौ बेखौ जौगा होनो, माने गोजौआव थांनाय माने नटआ। दानिया हाइगा। हाइगा माने ल'आव फैनाय, बेखौ गाहायाव फैनाय, बेखौ हाइगा होनो। दानिया हाइगाया सा होदो, ओमफ्राय डाइरेक्ट दा हगारदो, बेबो क्लस जाबाय। दा, ओमफ्राय फा, ओमफ्राय मा, ओमफ्राय रे, सा, बिदि जागोन। दा आं दामनानै खिथानि, नोंसोर मोजाङै नायलां, आं आस्थे आस्थे खिथालांगोन। फार्स्टआवनो सा, ओमफ्राय रे, ओमफ्राय मा, ओमफ्राय फा, ओमफ्राय दा, ओमफ्राय उननि सार गोनां सा, ओमफ्राय थिग बिदिनो दामनो जुजियो। जेब्ला नैबे मा फैयो अब्ला बाराखौ बोलो होनो नाङा, माने बांद्राय बोलो होयोबा मोननो नागिरा। बेखायनो एसे स्ल' सु बेवहाय। नैबे फैयोबा जुदि मा, रे, सा, बेवहाय बारा बोलो होनो नाङा। जुदि बांद्राय बोलो होयोबाथाय मोनखाया आरो बेखौ। बेखायनो एसे स्ल' फै। रोङिफोरनि थाखाय जोबोद गोरा जागोन, बेखायनो आं खिथाबाय। गोरोंफ्राथ' हाखागोन र', एसे नुबानो हाखायो। बेखायनो बेवहाय स्ल' सु एसे। दा आं खिथाबाय सारेगामाखौ, खनसे नायलांबावदो नै। फार्स्टआव सा, रे,
मा पा दा सा सा दा पा मा रे सा बिदि जागोन आरो नोंसोरो जुदि बुजियाबा बारे बारे बोबाय थाना नायबानो जाबाय मिन्थिगोन एसेग्राब गोराबो नङा माने जाय गोसो दं बेथ' थाब हाखायो बेखायनो गिनोबो नाङा आरो माने एसे इजि लानानै सोलों इन्टारेस्ट लानानै आरामसे हागोन सोलोंबा एसेग्राब गोराबो नङा माने नाजाबाथ' हाखायो नालाय बयबो बेखायनो मोजां सोलोंदो जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंबा नोंसोर सोंनो हायो जेबो नङा जुदि माखौबा बुजियाखैबा सोंहर कमेन्टआव आं खिथाहरगोन दा आं खिथाबाय आरो आं नेक्स्ट भिडिअ लाबावगोन फारि फारि दिनै आंनि जागायनायसो मिउजिक माबा बे आंनि फोरोंनाया जागायनायसो बेखायनो लासै लासै नटिसनाव बारलांगोन बेखायनो आं दिनै बेखौ खिथाबाय नोंसोर बेखौ सोलोंग्रोदो सिगां जुदि बुजियाखैबा सोंहरनो हागोन जेबो नङा प्रब्लेम गैया होमबा जुदि सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो जाहाथे आं नेक्स्ट भिडिअ फोरोंनाय बिसोर गासिबो नोंसिनाव सिगां सहैयो नोंसिनाव हाबहैयो जाहाथे आं फारि फारि खिथालांबाय थागोन आं दिनैल' लाबोआ भिडिअखौ बेखायनो आं डेलि भिडिअ लाबोनो जुजिगोन आरो आं बेखायनो नोंसोरो अल नटिफिकेसन खालामना लादो जाहाथे नोंसिनाव थाङो सिगां आरो मोजां सोलोंदो होनबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै दिनै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो नेक्स्ट भिडिअआ जाहैबाय बे सारिगामानि उननि पार्ट माबायदि जागोन बेखौ आं खिथालांगोन होमबा बाय बाय बेखिनियानो